बैयाव सोर दं बै भिडिअ सोर दं साक्रामेन्टआव सोर दं? हा इसोर साक्रामेन्टआव सोर दं आफा इसोर बे साक्रामेन्टआव थानाय जिसुखौ नोंसोरो दिनै बिनि खाथियाव थानानै नोंसोरो आइ आफा बिदा फंबाय बिनानावफोरनि सिगाङाव नोंसोर आथिं सुजाबाय औ बे आथिं सुजानाया बे आथिंखौ नङा नोंसोरनि आत्माखौ नोंसोरनि मैखुनखौ जिसुआनो नोंसोरखौ सुगासिनो दं बेनिखायनो नोंसोर दिनैनिफ्राय मा बाबो नों दासो नों मा नोंबो मा बाहायोमोन नोङो बेखौनो हिर'इनखौ लायोमोन आरो हा हिर'इनखौ लायोमोन आंबो हेर'इनखौ बाहायोमोन खय बोसोर जाखो नों बे हेर'इन ड्राग्सखौ बाहायनाया आं बिदिनो बोसोरसे बोसोरनै बिदिनो जाबायमोन आरो आंबो नों दिनै माबे रिटिनि गेजेरजों नों मा सानदों नों गारनो फैदों ना नाथुरबायदि खालामदों बेखौनो साननो नोंनि आइ आफानि मुङा मा मैदां गयारि नों मा क्लासाव फरायोमोन क्लास 7 आव नागारदों नों बेखौ गारबाय नामा स्कुलखौ औ ड्राग्स जानायबानो ड्राग्स जायोब्ला फरायनायखौ गारनांगौ नामा माने बे ड्राग्सखौसो आंगो खालामना लाबायब्ला फरायनायखौ गासैबो गारजोब्बाय संसारनि गासैखौबो आंगो खालामना लाबाय इसोर आरो इसोरखौ नागारजोब्बायब्ला दिनै मा नोङो गोसो थानायनि गोसो दंना गैया दङ गोसो नोंनि नामा मा नाम प्रेमजित गयारि नों मा क्लासाव फरायोमोन क्लास 7 आव बेनिफ्राय नोङो दिनै बेखौ गारदों ना ओरैनो गसंनानै फैदोंल' गारनो होननानै नोंनि लोगोफोरजोंहा बिदि ड्राग्स जाग्राफोर दंबाय नामा गैला जाखिनि जों लोगोफोर दं बे लायोमोन आरो दिनै आङो नोंसोरनि सिगाङाव आलासि महरै फैदोंब्लाबो आंखौनो न'खरनि बायदि सानना लादोंबाबो सानामोन आं नोंसोरनि आथिङाव दांनानैब्लाबो फिसाफोरबायदि साननानैब्लाबो आंबो खुलुमनोसै आंहा फिसा गैयैखाय नोंसोरबो फिसाबायदि साननानै दे बावबो सानामोन आं गोबां मेगनाव बादि फैयो नोंसोरबादि अन्थाव बाथाव फिसाफ्रा बेबायदि गावनि जिउखौ आद्रि खालामोब्ला इसोरा बेसेबां गाबदों दिनै आं फिसा गैयाब्लाबो नोंसोरखौ फिसा बायदि साननानै नोंसोरनि आथिङाव दानानै आं नोंसोरखौ खावलायो बाबो सानामोन आइसो बे लोंनाय बेबायदि ड्राग्सखौ गारनानै गोदान जिउ गोदान गोसो लानानै आगान सुरबाय बाबो साना दिनैनिफ्राय नोंसोरो बेखौ दाबायसोदो आं आथिङाव दानानैबो नोंसोरखौ आङो नोंसोरखौ नागारनो लुबैयो दिनैनिफ्राय नोंसोरो बे गाज्रि मुवाखौ गारदो नोंसोर गारनो हागोन दा बे हागोन ना हाया? हागोन ना हाया हागोन नोंसोरो आखाइ हमलायनानै गोजौआव आखाइ दिखां गासै आखाइ हमनानै बुं दिनैनिफ्राय फोरबो जिसु ख्रिस्टनि सिगाङाव दिनैनिफ्राय जों बे ड्राग्स हेर'इनखौ गारसिगोन ना बुं नोंसोरनि गोसोजों बुं दिनैनिफ्राय जों गासैबो बे निसा लानायफोरखौ गारसिगोन आरो जों बेफोरखौ गारसिगोन आरो बाहायला फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै जिसु ख्रिस्टनि मुङै जों समाय लायो ड्राग्स बिरि सिगारेट जौ ड्राग्स बिरि सिगारेट जौ हेर'इन ककेन गाज्रि मुवाफोरखौ जों गारसिगोन नाजारा जिसुनि मुङै जों बुङो बे निसा बुस्थुखौ जों गारसिगोन नोंसोरो गुग्रुबनानै बैयाव गुग्रुबै अन्दागाफोर नोंसोरखौ आं दसे बयखौबो हान्थु खरायनो थाखाय खावलायदों दान्दिसे उनाव जों एरिमु खालामगोन आरो बे समनि सिगां दिनै फिसाफोरनि बे गोसो सोलायनायखौ नुनानै आंनि मेगनाव खुसिनि मोदै गदों नों सोरबा गाबफादों मानो सोरबा सुबुङा जुदि गोसो सोलायोब्ला बे समाव गोबां जोंनि जिउआवबो रंजानाय फैयो पापि मानसिया गोसो सोलायनाय इसोरा जिउआव गोदान जिउ दायोब्ला सोरगोआरि जिउआव बांसिन इसोरा रंजायो नाथाय सासे पापि मानसिया गावनि जिउखौ आद्रि खालामनानै थैयोब्ला इसोरा सोरगोआरि जिउआव बांसिन गाबो दिनै अन्दागाफोर दिनै नोंसोरनि थाखाय नोंसोरबो जानो हागौ बे फिसाफोरनि अनगायैबो गुबुन फिसाफ्राबो सोरबा जानो हागौ बेहाय फैयाखै बिसोरनि थाखायबो बिदो बेखायनो जिसुआ बुंदों जेरुजालेमनि फिसा हिन्जावफोर नोंसोर आंनि थाखाय दागाब नोंसोरनि बै
फिसा आरो फिसौफोरनि थाखाय गाब जाय जोंनि फिसा आरो फिसौफ्रा दिनै ड्राग बिरि सिगारेट जौ बायदिसिनाजों गोबां गफबनानै बेनि थाखाय जिसुआ बुंहरदोंमोन नोंसोर आंनि थाखाय दा गाब दिनै अनदागाफोर नोंसोर गाबै गाबै बे बुहुमनि गासै जोहोलाव सिख्लाफोरनि थाखायबो बिदो हान्नाया मोदै रथ' रथ' गाबनानै जेब्ला गथ' गैयि समाव गाबनानै दिनै इसोरा बेनो अननानै फिसा सामेलखौ हरदों जाय मागदाले मारियामा गाबै गाबै गावनि पापनि थाखाय गावनि मेगननि मोदैजों गावनि खानायदोंजों अलिभ थावजों जिसुखौ खुदुमनानै गाबनानै जिसुआ बेखौ निमाहा होदों जेरै मार्था आरो मारियामा गाबनानै फोरबोखौ नाजावनायाव दिनै बिनि फंबाय लाजारुसाबो सानब्रै हाखरनिफ्राय गोदान जिउ मोनफिनदों नोंसोरबो दिनै फोरबोनि खाथियाव गाबै गाबै इसोरनियाव गावनि पापफोरनि थाखाय निमाहा बिनानै सासेया सासेजों अनलायनाय बे सासे सासे निमाहा होलायनाय गेदेर बे अननायनि हांखोखौ दिन्थिब्ला इसोरा बेयावनो दं अननाया इसोरानो अननाय बे अनदागाफोर जोङो इसोर रायजोखौ समायना खालामनि जोंनि गामियाव सोरबा बिदा फंबायजों दुखु मोनलायनाय दङब्ला जानो हागौ आं आइखौ मालाबा दुखु होबाय फिसाखौ आं मालाबा दुखु होबाय आंनि आफाखौ मालाबा बुबाय आइखौनो आं मालाबा बुबाय बे गासैबो गोरोन्थि मावनाय पापफोरनि थाखाय आं आइखौ आफाखौ आं निमाहा लानोसै आंनि फिसायखौ आं मालाबा दुखु होदोंमोन बिसिखौ आं मालाबा दुखु होदोंमोन बिसिखौ गारनानै गुबुनाव थांनो सानदोंमोन आंनि बे गोरोन्थि साननायखौ ज्राब गारनानै आं गोदान न'खर दानोसै गोदान जिउ दानोसै जिसु आरो मारियामनि गोथार न'खर बादि आं जिउ दानोसै थांखि लादो दिनै फेब्रुवारिनि गेजेरजों बे जिसुनि दुखु सैनाय बोथोराव आंबो दिनै गावनि दुखुखौ फोरबोजों लोगोसे गलायनानै आं गोदानै न'खर दानो गावनि फिसाखौ लानानै बिसिखौ लानानै फिसायखौ लानानै मोनसे गोदान न'खर दानो सिमां जाय सिमाङा मोगथां महर लानो थाखाय जों आवगायबोदो अनदागाफोर दिनै आं नोंथांमोन गासैखौबो गुरैयै खावलायहरो नोंथांमोना बयबो दान्दिसे नोंथांमोना गुग्रुबनानै जिसुनाव गाबै गाबै गावनि गारबोनाय जारिमिननि थाखाय नोंसोर गुग्रुबदो जिसुआदो सिथावनो रुबै दं बे समाव नोंसोर गुग्रुबनानै गाबै गाबै नोंसोरो गावनि थांखिफोरखौ गथायोब्ला दानो आरो बे मुगानि जिसुआ नोंखौ दांगोन आरो जिसुनि गेदेर अनखानायखौ जों मोनगोन अनदागाफोर गाबै गाबै नोंसोरो गावनि जिउनि दुखुफोरखौ फोरमायदो गावनि जारिमिनखौ फोरमायदो आं मा मावबोदों बेखौ नोङो फोरमायदो जिसुआ नोंनि गासै जिउ जारिमिनखौ बियो अरायसम खोनासंनानै नाजावथारो दुखुथिया गासै आइ आफा दानाफोर जों जेब्ला फोरबोनियाव फैयो जों उन्दै जानानै हान्थु खरायनानै गुग्रुबनानै जेब्ला जोङो बिनियाव बियो जिसुआ बेखौ अरायसम खोनासंथारो गासै आइ आफा बिदा फंबायफोर जायफ्रा माने रथ' गाबनानै बांसिन गाबनानै जिसुनियाव अननायखौ मोननो लुबैदोंब्ला दानो सोखाजागोन जायफ्रा बांसिन जिसुखौ अनगोन बे अननायजोंनो मोदैजोंनो बियो गावनि जिसुखौ अननायखौ फोरमायगोन